बेनो नामा नोंसिनि BPFनि आरसिबा रिले लानाया? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। थांनाय हराव जानानै थांनाय बावखुंग्रि समस्तिनि बाथिपारा गामियाव जाय रायजो राजाफ्रा सान्थिनि परिबेसखौ नागिरदों, बे समाव इउथ BPFनि लैहोर लैहोर गयारिया दानग्लुं सुग्लुं खालामहैनायखौ समाजा मोजां मोनाखै आरो रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै आरो थाबैनो आयेननि बेरेखा हिंसायारि जाथाय सोमजिहोग्रा लैहोर लैहोर गयारिखौ इउथ BPFनि लैहोर लैहोर गयारिखौ पुलिस प्रशासना आयेननि बेबस्था लानांगौ। बेनो नामा नोंसिनि BPFनि आरसिबा रिले लानाया? मा खेथ्रआव नोंसोर आरसिबा रिले खालामदों? दिनै इउथ BPFनि लैहोर लैहोर गयारिया आरसिबा रिलेखौ मानि थाखाय लादों? दानग्लुं सुग्लुं खालामनोसो बे आरसिबा रिलेखौ जाय रायजो राजाफ्रा सान्थि परिबेसखौ नागिरदों बेसोरखौ दानग्लुं सुग्लुं खालामनानै खस्थ' होनो थाखाय निन्दिनो थाखायसो मा BPFनि आरसिबा रिलेया बिनि थाखायसो नामा? दिनैनि दिनाव BPFआव मोजां मानसि गैमाला नामा? जायै लोङै हर गेजेराव मालायनि न'खराव असान्थि खालायनायखौ जों गोख्रों रावजों जों सोंखारियो आरो सासे इउथ BPFनि बिबानगिरिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हरनि समाव जाग्लुं लुंग्लुं खालामनानैसो असान्थि खालामहैनो बा निन्दिहैनो थाखाय रायजो राजाफोरखौ निन्दिहैनो थाखाय बेबायदिनि थाखायसो हाग्रामा महिलारि बिथाङा इउथ BPFनि मानसिखौ फोरोङो नामा? जोंनि खावलायनाया बेनो रायजो राजाफोरनिसिम, गुन्दागिरि असान्थि स्रि स्रि खालामग्रा BPF दोलोनिफ्राय अन्नानै गोजानाव था। गोजोन्थों।